आंनिया फाखन बसुमतारी, गामिया हन्थाफारा, ओमफ्राय डिस्ट्रिक्ट चिराङानो जाहैबाय, पस्ट अफिस रुनिखाथा, थानायाबो रुनिखाथा जाबाय। ओमफ्राय मा जादों? जानाया बिदिनो माने आंनि हिन्जावा गोमानानै दङ, दा बेखौनो बुंनो सानदों आरोखि। थांनाया सप्ता खननैयानो जाबाय, आं फैगौ फैगौबा नेबाय थादोंमोन, बियो दासिमबो नुजाफैयाखै। दा बिमा बिफानो खबर हरनोबो खबर लानोबो बिमा बिफानियाबो फना सुइस अफ जाबाय, बिगुमैनाबो गासिबो अफजोब आरो। ओमफ्राय दा नोंनि हिन्जावखौ सोरजोंबा थांदों होनना सन्देह ना ओरैनो हारसिं थांदों होननानै? दाथ' आं खोनानाय बायदिब्ला बियो बेलेग हौवाजों थांथ'वाखै, दा सासे लोगोजोंनो दङ, बिनि फटकबो दङ, बिसोर सानैजों फटक लालायलायनाय, बिसोरनि लोगोनि न'आव थांलायलायनाय आं मिन्थिनो मोन्दों। फट' खेबनानै बिसोरो हगारलायदों, आं बेखौ नुनो मोन्दों आरो मानसिफोरनि फेसबुकनिफ्राय। आंनि फेसबुक फनाथ' गासिबो ब्लक खालामनानै लाजोब्बाय, मोनसेबो फन हाबफैला बिनियाव। आंथ' दा फैफिनजानो लुबैदों मानसिखौ, दा गावसो गोसोआव मा साननानै दङ बेनो आरो। न'खराव माबाफोर उसुबिदाफोर जादों नामा? नांलाय खमलाय? न'खरावथ' जेबो नांलाय खमलायबो जायाखै, ओरैनो हाबा जानाया दा डिसेम्बर फैयोबा 4 बोसोर जागोन। आं माने बुलाय सुलायबो खालाया, आं जौबो लोंखाया, निसाबो लाखाया आङो। दा आं बिदिनो एसेबां माने अनोमोन आरो आं बेखौ, दा बे अनसेयावबो बियो मारै बेफोरबायदि जाखो आंबो मिथिला। आङो बिदिनो हाजिरा हुजिरा मावनानै जाग्राथ', आङो मालाबा बेंगलराव थाङो, मालाबा फैफिनो, बिदिनो आरो। गथ' गथाय दं? गथ' गथाय गैथ'वा। रायजो राजानिसिम आं खावलायहरनो सानोदि माने सोरबाफोर नुबायबायोब्ला मानसिखौ माने हमनानैबाबो दोननो आं खावलायो आरोखि, जाहाथे नाम्बारा आंनि 8753995666। बे मानसिखौ नुयोब्ला माने आंनि हिन्जावखौ नुयोब्ला बे नाम्बाराव कल खालामनानै खबर हर आरोखि। बे न'खरावथ' बिदिनो जोङो दाखालि मा बेसेबां थारिख मोनथाय बे हिन्जावसानि सायाव ज' समाज मोननैजों रायजो राजा ज' जानानै सावरायलायनानै जों मोजां मिमांसा खालामनानै बुजाय आजाय दोनदोंमोन बे गथ'खौ। दा गथ'आ गावबो मानिदोंमोन आरो मानिनाय हिसाबै जोंबो फारनैबो हिन्जावनि हौवानि समाज ज' जानानै रायलायनानै मिलायना होदोंमोन, लेखा फरा खालामलायनानै दोनदोंमोन। दा दिनै आरो बे समाव मा सानफिननानै थांफिनखो बेखौ जों बुंनो हाला। न'खरावथ' बिराद सान्थि, बिफा गैया, बिमा दङ, बिमाया मोजां अनो, आरो जाय गावनि फिसाय बेबोथ' जेबो जौ लोङा, जेबो निसा लाया, एखेबारे मोजां धार्मिक मानसि। दा बियो मा साननानै बेबायदि खालामदों जों दुखु मोनदों ओनसोलनि जानानै। आरो बे गथ'आ निजि गावनो फैनानै हाबा जाफैदों, बाहाय खुनु रावनिबो दाय गैया, दाया थायोब्ला गावनावनो थागोन। दा आं ओनसोलनि जानानै बा गामि खाथिनि जानानै बेखौ सानदों आरोखि, गारजेन जानानै। ओमफ्राय दा नोंथांमोना मा लुबैयो फैफिनजानो? दा जोङो बेखौनो खावलायगोन, जों जाथि हिसाबै जों बर' जाथियाव बेफोरबायदि गाज्रि माबा मोनसे खोनायोब्ला जों समाजा गुबुंले जायो। दा जोंनि समाजाव जों बेखौ जाजानो बायो। अननानै जुदि बेयो फैफिनोब्ला सिगाङाव जा गाज्रि सानफ्रांबाय, भुल बुजिबाय, बेखौ फोजोबनानै मोजाङैनो सिन्था खालामनानै जुदि फैफिननानै गावनि बे फिसायजोंनो संसार जाफैनायखौ जों लुगैयो। मानो होननानै बुङोबा दिनैनि दिनाव बर' समाजाव गोबां माने आइजोफोरनि गेजेराव बेबायदि जों नुफ्लायबाय थायो, खोनाफ्लायबाय थायो। बे जोंनि थाखाय माने जोबोद दुखुनांथाव जाबाय आरोखि। मानो होनबा आइजो समाजाव बियो गाज्रि एखे मोनसे थासारि माबायदि जों मोनबाय आरोखि। दा बे जिनिसखौ दा जों बेखौनो लुगैयो, फैफिननानै जाहाथे अननानै जुलिथ' जाखाबाय, संसार जाफैफिनो रुजु रुमाय, बेखौ लुगैयो आरोखि जों।